आं दिनै खोन्थानोसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा इखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिर जागोन आं दिनै खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा बेलेग सिख्लाफोरनाबो गिदिर गिदिर जाबा बेलेग सिख्लाफोरखौबो नायगोन जेबो नङा दे बिराद रिकुवेस्ट खालामथाबाय मानसिफोरा बिराद सोंहरबाय थाबाय मेसेन्जारावबो सोङो लाइभफोरावबो बिराद सोंबाय थायो ओमफ्रायथ' आं दिनै खोन्थाबाय आरोना इयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय नङाबा थाइसे खाना जाजागोन थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन नङाबा थाइसे फिसा थाइसे गिदिर जागोन आब'आ मा होनो मार्लेन ब्रह्मआ सोंदो आब'आ दिनाव खेबबेसे खियो आं खेबसेल' खियो फुङाव नों बिदि फोननासो बानायदों औ नोंहाबो मा होनो गार्लफ्रेन्डफोरना फिसा फिसाबाथाय बायनानै होबानो जाबाय अर्डार होनानै फोननानै लानोसै ना माथो होनो मा नामथाय चाइनिसनि लिरजोबनाय फान्थाव ओंख्रि जागोन ना जाया नोंलाय जायो मा फान्थावल' आलुबो जायो फान्थावजों आलु जाबासो इन्टारेस्ट नाङो फान्थाव आलुसो जाबावो आं नों फान्थावल' जायो फान्थावजों आलुजों संना जालाय एवनानै जि गोथाव जायो याम्मी जागोन जोंना गिदिर जागोन जाया मानो जाया जानांगौ जाखो आंनानो गिदिर जादोंबा नोंसोरनाबो जागोन निस्सय जाखागोन इयो नोंसोरनाथ' बांसिनसो गिदिर गिदिर जाबावगोन सोमखोर बसुमतारी मा मुलि लगायदों नों मुलिनि नाम गोबां बावबाय र' आंनाव दंना गैलाबा थेमाया नै बुस्थुआ नै बेखौ लगायबानो जाबाय बेखौ हराव उन्दुनायनि सिगां नानानै लाबानो लाख'हायि जालायगोन मिथिबाय सोनानै होयो ओमफ्राय दैयाव एसे लगायनानै नालाबायना लानांगौ होमबानो आंना बयफ्रेन्ड गैया आरो आंनि बयफ्रेन्डआ दुदुबो नायामोन आंनि आगोलनि एक्सआ